खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मिउजिक यूट्यूब चेनेलाव फिन बरायहरनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो जेसेबां हायो शेयर खालामनानै होलायबानो जाबाय लोगोफोर। बिदिनो आङो सुंद' भिडिअफोरखौहाय आङो जेसेबां हायो लाबोनो सेस्था खालामगोन। बिदिनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय लोगोफोर। माने जोंनि बे उदालगुरि हालामाव गोबां बेबायदिनो अखा फैदों। गुबुनाव माबायदि अखा फैदों आङो मोनथिया, नाथाय जोंनि उदालगुरियावहा जोबोद बेबायदिनो अखा फैगासिनो दङ। किन्तु दासिमहालागै आङो बेबायदि दैबाना जादों बेफोरबायदिखौ आङो खोनाथ'वाखै। बेलेग खायफायावहा दैबाना जादों खोमा। जोंनियावबो दुब्लिफोराव गोबां बेबायदिनो दैफोरा लोमसावनानै दङ। बिदिब्ला नायलांबाय थादो, भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै। नैबे जोंहानि खोथिया जोबोर मोजां जादों। जोबोर अखा हादों गाइस। नैबे आंनि गय बागान, 4 बोसोर जाबाय बियो गय बागाना। एसेबां बुरजा नङा। नैबेनो जोंहानि दुब्लिया, बेयाव माइ गायगोन आरो रेडि खालामबाय। पानि नै पुरा दै गोनजा। दसे नायफैदों आङो माबायदि जादों। पुरा दै गोनजा आरो दै गोनजा नै। दाखालिहाय जा गरम बुंदोंमोन ना, दायो जि थान्दा खालामनानै होबायना बोथोराबो। दैबाना जाजोब्बाय नै। बेयावहाय जोंहा बाबाया माबा साना दोनदों, ना सानानै दोनदों बेयाव। दैहाय एसे लांखांबाय। आंना गय बागाना नैबेयावबो दं आरो बियो गिदिर जाबाय, माने जोबोर बिबार बारजोब्बाय आरो देग्लाय। बे आंनि गय बागान आरो नैबिसिंबो दं। बियो 4 बोसोर जानाय दै खोन्थानाया आङो बेसिमबो दं। आरो नैबे फुख्रि, आरो बे फुख्रिखौ आङो कमप्लिट बनायनो हायाखैसै। माने गोबां थाखा फैसाबो नांगौ जायो नालाय, एसेबां हाजोबाखै आरो आद्रा जाना दं। आङो गोबां बेबायदिनो भिडिअ लाबोनो नागिरो, नाथाय समानो जाया। खामानिफोरावनो बेस्थ' थाबाय थानो गोनां जायो। माने न'आवनो एसे फिसा बेला आं मावबाय थायो आरो बेयावनो आङो भिडिअ लाबोनो हायै जायो। आरो आङो बारा एसेबां आउटफोरावबो ओंखारबांनाय जाया नालाय, बेनिखायनो आङो भिडिअफोरखौनो गोदान लाबोनो हाया। आरो मिउजिकखौथ' मा बुंनो, मिउजिक बनायनायाव गोबां बेबायदिनो थाखा फैसानि गोनांथि जायो। बेनिखायनो एसेबां हाया। न'खरावबो थाखा फैसा गैया, बेनिखायनो आङो एसेबां मिउजिकफोरखौबो लाबोनो हाया आरो।
निमाहा खालामगोन। नोंथांमोना साननो हागौ आंनि चेनेलखौ मनिटाइज जाबाय होननानै, नाथाय आङो दासिमहालागै आं मनिटाइज जायाखै। वाट्स टाइमफोराबो जाजोब्बाय, अब्लाबो आङो मनिटाइज खालामनाय जायाखै आरो। दिनैसो बेरायफैदों आङो बिसिं, गोबाव जाबायमोन फैयैया। न'नि बारिबाबो फैनायानो जायाखैमोन आरो। सब दै गोजा। नै साहा बागान, आदैलाहानि साहा बागान बियो। हाग्रा गुदुआवसो फैदों नै दायो। माने आङो दैसाखौ फैदों आरो माबायदि जादों होननानै। बा दैसायाबो नै गिदिर देरदोंलै, गिनाय मोनलायलायदों। गिदिरथार दैसाया। दिनैनि सुंद' भिडिअखौ आङो बेसेयावनो फोजोबबाय लोगोफोर। आरो उनावहा आङो बिदिनो हायोबा जेसेबां हायो आङो गोदान भिडिअ लाबोनो नाजानोसै आरो लोगोफोर। थेंक इउ स' माच आंनि चेनेलखौ नायनायनि थाखाय। बाय बाय।